बथलना जुदि स्प्राइ ओमफ्राय दै लोंबाथाय बथलखौ माबायदि गारनांगौ आं बे फर्मुलाखौ दिनै खोन्थागोन आरोखि बेखौ लोंदो ओरैहाय ओरैजाय लोंनांगौ खुगायाव सोनाङा गुन्थुङावसो सोनांगौ आरोखि नैबे गुन्थुं सोनोसै आङो लोंगासिनो गाइस नै बथल मोनसेखौ डाइरेक्ट आं खनसे लोंखायो बे फाग्लासो मानसियानो हेला सेला नैबे बथलखौ माबायदि गारनांगौ नायना लादो आरोखि बे बथलखौ माबायदि गारनांगौ माने बुस्थुआ नों ओरै सिख्रेबना गारबाबो सोरबा बायदिया दै सोफिननानै बा माबा मोनसे बुस्थु फिननानै जेनेबा बुजास फैयो दै बथलखौ मा लादो बिदिंगालि खेबनाया ओरैसो ओमफ्राय बे मुख्राखौ सिद्दा ओरै सोनांगोन आरोखि ओरै सोनांगोन सिद्दा नाख्रेबनानै होनबाथाय आयौ मथे फोग्रा आयौ ओमफ्राय रेस्टुरेन्टआव बिदि फर्मुला मोनगोन आरोखि आयौ ओरैनो गोरा सोनायावहाय ओरै सोनानै ओरै नारसिनांगौ आरो होनब्ला बे बथलखौहाय दै सोनानै फानसिनो हानाय गैया आरोखि ना नायगोन साम' खननायफ्रा आसाम सानदों बड'लेण्ड आसाम लोगोफोर बियो बड'लेण्ड नङा बे जाहैबाय बेंगालरनि सोनाबा थानाय औवाबारि गामिनिसो लेहाथल'खादा साम'आबो माबा नङा गोलाव नङा बिदिखौ माने साम' खिं Crocodile what? Hah? तुम्हारा नाम क्या है? मेरा नाम क्या है? तुम लोग क्या कर रहा है? सामो को क्या बोलता है हिंदी में? मासिली बोलता है। मासिली बोलता है। लंबा ना छोरा वाला मासिली। छोटा छोटा। तुम क्या करता है? खाना खाता है। खाना नहीं खाता है। कब खाता है? खाना नहीं खाता है। रांधे रुंधे देखता है तुमको। खाना नहीं खाता है। खाना नहीं खाता है। इसलिए रामखेम खेम। रामखेम खेम। खाते फुटते। खाना नहीं खाता है। बॉडी डेंजर है मेरा। बॉडी खांख्राइ बॉडी है। बॉडी डेंजर है। खांख्राइ बॉडी है। खांख्राइ बॉडी नहीं है। क्या बॉडी है? उधर से ऊपर से देखता है आप लोग को ऊपर से देखता है नीचे से देखता है देखो ऊपर से नहीं देखना है ऊपर से अच्छा देखता है बहुत बहुत दुब होता है आजकल बहुत गोसोम गोसोम होबा लाखियो आमार मुखथु नहय माने फेसटु खाला खाला होय আছে ছোৱালী বিলাক মোক বিয়া কৰিছে ও সরি বয়া লাগছে बोस्ता इधर ही है इधर ही जाना पड़ता है ना इधर ही काफी है आ जाओ इधर से काफी है ओए मुखरा मुखरा थाइसेयावलाय आंबो जोंना मुखरा दंहैयो गोजौआव थाइजौ वाह मा बुस्थु खावना लाफैगोन दिनैलाय साम' खनबाय आरो थाइजौ गाखोबावबायसो नै आइथिं खनैबा जा गोमोन गोमोनलै फुसि गोथां सिरियो फुसिला गोमोन बेखौ आं सेनायनि गोमोन नङालै गथांसो गोमोना बै सिगांनिबा फुसिबावलाय मोजां सिख्लाफोरखौ बायदि दा सान मोजां सिख्लाफोरखौ सायाव गोफों माबा नै सिङाव माबायदि माला मोजां नुवाखिसै मालखौलाय नै बेला होबाय लागावबो बेफोरबायदि क्रिसारा नै थाइजौआ बेला होनदो दख'नाफोरा बेफोर कम्पानि बेल